गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बिटिआरआव गोदान साख्रि ओंखारदों। गासैबो नायगिरिफोरनि थाखाय गोजोन फुंबिलि। जों बिटिसि आसामाव साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावनायजों जागायजेनो। मिरु सायख' बर्ड सिएसबि बिटिसिआ गुबुन गुबुन सोरखारि मासिफोरनि थाखाय मोनसे गेदेर थिसननायनि बिथोनलाइ फोसावदों। मावख'आरि फोसावथायनि बादिब्ला आर'ज गाबहरग्रा आरजाथाव बिनायसाफोरनिफ्राय अनलाइन आर'जलाइ हांख्रायनाय जायो, जाय बिटिआरनि थागिरि आरो आसामनि इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेबथुमजानाय, इनक्लुडिं पाब्लिक वर्क्स, एजुकेशन, फरेस्ट, इरिगेशन, सेरिकालचार, स्किल इमप्लयमेन्ट एन्ड एन्टरप्रेन्योरशिप, सीड एन्ड एग्रिकालचारजों लोगोसे गोबां बिबानफोराव गासै 294 ग्रेड 3 आरो 275 ग्रेड 4 नि मासिफोर दं। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि सिङाव थानाय बिस्वनाथ आरो सनितपुर जिल्लानिफ्राय उदालगुरि जिल्लायाव दैथायहरजानाय गोदानै दाजाबदेरजानाय मोन 60 गामिफोरनि बिनायसाफोराबो आर'ज गाबनो हागोन। सायख'नाय बिखान्थिया आरअपि 2017 नि बादियै गुबुन गनायजाथाव बान्थाफोरजों लोगोसे पे बेन्ड आरो ग्रेड पे दाथायखौ उनसंगोन। गोसो गुदुं बिनायसाफोरा 7 एप्रिल 2025 निफ्राय 21 एप्रिल 2025 सिम मिरुआरि सायख' बर्ड www.centralselectionboard.com नि मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों गावसोरनि आर'जलाइखौ अनलाइन गथायनो हागोन। आरोबाव गोनांथिनि सायाव बिथा खालामनानै लांदां जायगाफोरनि अनजिमाफोरा बांनो एबा खमायनो हागौ। बेयो बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय सोरखारि साख्रि मोननो थाखाय मोनसे मख'जाथाव खाबु जागोन। जों गासैबो आरजाथाव बिनायसाफोरखौ थि समनि सिगां आर'ज गाबनो थाखाय थुलुंगा होयो। नैथि खौराङावनो दङ JEE जि आनजादनि सानसे सिगां गुवाहाटीआव फरायसाया गावखौ फोथैना लायो। जि आनजादनि थाखाय थियारि खालामबाय थानाय सासे फरायसाया 3 एप्रिल बिस्तिबारखालि गुवाहाटीनि मानिक नगर ओनसोलाव गंसे भारा न'आव गावखौ फोथैना लायो। थैनाय सन्दीप केरी मुंनि सुबुङा बिश्वनाथ जिल्लानि थागिरिमोन। रिपर्टनि बादिब्ला दिसपुर पुलिस थानानि सासे पुलिस मावख'गिरिया बुंदों दि बिथाङा जि आनजादनि थाखाय थियारि जानो थाखाय थांनाय माखासे दाननिफ्रायनो गुवाहाटीआव थागासिनो दंमोन आरो मोनसे गावारि कचिं फसंथानाव मुं थिसनदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला सन्दीपआ 4 एप्रिलनिफ्राय जागायनो गोनां जि हाबनाय आनजादाव जिरायनो गोनांमोन। जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो मावख'आरिया बुंदोंमोन दि गुदि रिपर्टफोरा फोरमायो दि आनजादजों सोमोन्दो गोनां नारसिननाया मोनसे जाथावना जाहोन जानो हागौ। बिबानगिरिफोरा गोथै सह'खौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरदों आरो नखरनि सोद्रोमाफोरजों सोमोन्दोआव दं। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुदि खिथाफोरखौ नेथ'नाय जादों। थामथि खौराङावनो दङ गुवाहाटीनि उलुबारियाव पुलिसआ 39 ग्राम सन्देह गोनां हिर'इन जब्द, सासेखौ हमदों। गुवाहाटी पुलिसआ शुक्रबार 4 एप्रिल खालि सोहोरनि उलुबारि ओनसोलनिफ्राय अखिलेश कुमार वर्मा मुंनि सासे सुबुंखौ खादोंमोन। पल्टन बाजार पुलिस थानानि मावथिफोरा बिथांखौ हमनाय समाव बे सुबुंजों बाहायजानाय गंसे स्कुटारखौबो जब्द खालामदोंमोन। वर्माया उत्तर प्रदेशनि थागिबि आरो थांनाय माखासे दाननिफ्राय गुवाहाटीनि इस्लामपुराव गंसे भारा न'आव थागासिनो दंमोन। सासे पुलिस मावख'गिरिया बुंदोंमोन दि जों सुबुंनि आखाइनिफ्राय गंसे सेल फन आरो 15,000 नोगोद रांजों लोगोसे 39 ग्राम ड्राग्सखौ बन्द खालामबाय। जों सासे सुबुंखौ खाबाय। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। फेग्रा मुवाफोरखौ साबोन बक्सआव दोनखोमानाय जादोंमोन आरो स्कुटारनि दोनथुमग्रा जायगायाव दोनखुमानाय जादोंमोन। हमजानाय सुबुङा माबोरै फेग्रा मुवाफोरखौ लाना फैदोंमोन बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङावनो दङ गुवाहाटीनि फेन्सि बाजाराव बानलु गुन्दैनि गाग्लोबनायनि उनाव दुथांफोरा खावनानै लाङो नोगोद रां। फेन्सि बाजारनि जेल रडआव थानाय इउनियन बेंकनि एटिएमनि बायजोआव डाकातिनि मोनसे सोमोनांथाव जाथाय, जेराव सिनाय मोनै दुथांफोरा सासे सुबुंखौ गाग्लोबदोंमोन आरो लुथिदोंमोन। रिपर्टनि बादिब्ला गाग्लोबजाग्राफोरा अजद होनाय बादियै खावजाग्रानि मेगनाव बानलु पाउडार गारहरदोंमोन आरो बिनि नोगोद रांखौ सिख'ना लांदोंमोन। गाग्लोबनाय समाव गाग्लोबजाग्राया मिथिनो मोननाय बादिब्ला 6 लाख रांसो दंमोन।
जायगानि पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय आरो दायनिगिरिखौ सिनायनो थाखाय ओनसोलनि CCTV फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं। जिप्लसजों रायज्लायनायाव पुलिस थानानि सासे मावख'गिरिया बुंदोंमोन, जों दासिमबो खावजानाय नंगुबै बिबांखौ रोखा खालामनो हायाखै। CCTV फुटेजखौ बिजिरनाया जागासिनो दं आरो नायबिजिरनाया सोलिबाय थागोन। बिबानगिरिफोरा ओनसोलनि थागिरिफोर आरो फालांगि बिगोमाफोरखौ सांग्रां जानो आरो जायखिजाया सन्देह गोनां खामानिनि बागै पुलिसनो फोरमायनो खावलायदों। 5 थि खौराङावनो दङ गुवाहाटी हटेलाव आइजोनि गोथै देहा मोन्दों, बुथारनायनि सन्देह। सोनाब बराक LP स्कुल सकआव मोनसे सोमोनांथाव बुथारनायनि जाथाय नुजाथिदों, जेराव लामा सेरनि गंसे हटेलाव सासे आइजोनि गोथै सह मोननाय जादोंमोन। थैनाय सुबुंनि मुंखौ ज्योतिषना बर्मन होनना मिथिनाय जादों। रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि बिथांजोआ जायगानि खाथियाव गंसे साहा माइरंनि गला सिङाव बुथारजादोंमोन। बिबानगिरिफोरा फोरमायदोंमोन दि गलाया आयेन बेरेखा जौ फाननायाव लोब्बा दंमोन, जाय ओनसोलाव दायगोनां खामानिफोरनि बादै जिंगा सिखांदोंमोन। पुलिसआ बे जाथायखौ सिगांनिफ्रायनो साननानै बुथारनाय महरै नागिरगासिनो दं, जेराव ज्योतिषनानि फिसाय प्रदीप बर्मनआ गाहाय सन्देह गोनां। बिथाङा अजद होनाय बादिब्ला दायनि थाखाय सासे लोगोखौ खामानियाव लादोंमोन आरो उनाव खारलांदोंमोन। गोख्रै खामानि मावनानै, गरसुक पुलिसआ प्रदीप बर्मनखौ खायो आरो बिथांखौ सोंनाय फिननाय खालामनाया जागायो। मोनसे फरेनसिक हानजाया जाथाय जायगानिफ्राय फोरमान बुथारदोंमोन। बे जाथाया सुबुं समाजखौ सोमोनांहोदोंमोन आरो नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय आरोबाव गोदान खौरां मोन्नायनि आसा दं। 6 थि खौराङावनो दङ बिटिआरआ जारिमिनारि बैसागुनि अनथोब मोनदों, बर' रावनि मावख'आरि गनायथि। मोनसे जारिमिनारि थिरांथायाव आसाम सोरखारा असमिया आरो इंराजिजों लोगोसे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआरआव) गासैबो मावख'आरि सुंजाथाबनि थाखाय बर' रावखौ मावख'आरि महरै गनायथि होदों। बे मख'जाथाव आगाना ओनसोलनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन हारिमुआरि हाबाफारिफोरनि गेजेराव मोनसे। गुबुन फोरबोनि सिगां बिटिआरनि सुबुंफोरनो मोनसे जर'खा अनथोब महरै फैदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जानाय केबिनेट जथुम्मायाव लानाय बे थिरांथाया बर' हारिनि रावारि आरो हारिमुआरि सिनायथिनि मोनसे माइल खुन्थिया। बे फोसावनाया गोबां बर' आफादफोर आरो राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनिफ्राय गुवारै बाख्नाय जादोंमोन, जायफोरा गोबाव समनिफ्रायनो बांसिन रावारि मोनथाय आरो थान्दैनि थाखाय हेफाजाब होबोदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ आसाम सोरखारनिसिम साबायखर बावनायजों लोगोसे बे आगानखौ बर' सुबुंफोरनि धोनि हारिमुआरि आरो रावारि दोरोंखौ गनायथि होनाय होनना बुंथिदों। 1थि बैसागु बहागनिफ्राय जागायजेन्नानै बिटिआरआव गासिबो मावख'आरि सुंज्रोबफोरा असमिया आरो इंराजिजों लोगोसे बर' रावावनो जागोन। बे आगानखौ बर' रायज्लायग्रा नोगोरारिफोरनि थाखाय अनसुंथाइनि खाबुखौ बांहोगोन आरो ओनसोलनि रावारि सिनायथिखौ गोख्रों खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। बेयो बर' रावखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि गुवार नाजानायजोंबो गोरोबलायो, जाय भारतारि संबिजिरनि 8थि फारियाव सोफादेरनायनि उनाव मख'जाथाव फसंथानारि हेफाजाब नुनो मोनदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।